Halo, bulu, komando, komando, komando. एबार लासिगोन नो आसोला खामान्द' नैलाय सासे खामान्द'आव हैलाय खामान्द' सासेबाव नै सासेया मोसौ खायग्रोदों सासे खामान्द'आ र' नै नायबाय थादो सासे खामान्द' फैगासिनो दंबावो सेम खामान्द' बेथ' खामान्द'खा ट्रेनिंनिफ्रायसो फैदों दाख्लि सुटि लानानै फैदों सुटि लानानै फैनायसो बेथ' खामान्द'आ नैबेलाय नै खामान्द' अरिजिनेल बियो बा ओइ नै खामान्द'आ फैलायगौ सासेया मोसौजों प्रेक्टिस होगासिनो दं खामान्द'आ ओइ